गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। बिराद गोबावनि भिडिअ दे आं गोसोखांनानै माखासे जिनिसखौ गोसोखांनानै बे भिडिअखौनो होफिनगोन आरो बिनि खोथाखौनो एसेब्लाबो बुंलांनो सानदों। जों एसपि डिएसपि माबा माबि डिसिसिसि जोंनि बिटिआरआव जुदि साबजानाय मोनाब्ला बर' रायजो राजाया जुदि साबजानाय मोनाब्ला नैबे एकर्डनि गेजेरजोंनो ट्रान्सफारबो खालामनो हासिगोन। आं बुंनाय राव नङा बियो, बिथां इउपिपिएलनि सिइएम प्रमद बर'नि राव, बिथाङानो बुंनाय। हामारदोंना बेखौ ट्रान्सफार खालामनो, हादोंबा हादों हायाखैबा हायाखै, कमेन्टआव एसे लिरनानै होबानो जाबाय दे, एसे पिकआप खालामगोन आं कमेन्टखौ। ओमफ्राय आरो बावहाय बुंबावदों बेनि बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों माखासे साननो गोनां दुखुनांथावना, माने बिथांखौ बुंगोन मा, बुंबाबो बिनो बुङाब्लाबो बिनो थानो हाया। जिहेतु जोंनि सेंग्राफ्रा गोबाङानो मोनदों आरो गोबाङानो मोनाखै, नङा होमबा? 4 लाखखौ बेफोरनि दुखु दाहा थाहैबाय। आरो जायफोर मार्टियास साननैसोनि उनाव आं बाक्सायाव फैगासिनो दं, तामुलपुर फैगासिनो दङ। ओमफ्राय कয়েক दिन गिदिंगोन आं तामुलपुरावहाय खना खनला बेफोरबायदि आरोखि। बिथांमोनावबो जायफोरनाव सुबिदा मोनो आं बावहाय हाबहैगोन, खाबु लानानै हाबहैगोन। दा प्रमद बर'नि माखासे बाथ्राफोरखौ बुंनायफोरखौ खोनानानै नायनानै दुखुबो मोनदों, रागाबो जोंखांदों। खारन दिनै सासे बोसोरथाम जालांबाय, नङा होमबा? सार रन्जन दैमारिजों लोगोसे एनआइए केस नांनानै थानाय सेंग्राफोर, बिराद दुखुनांथावना। सोरबाया दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरा, बिसोरखौबो सेंग्राफोर नङा दै, सरि क्षमा खालाम, एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर प्रमद बर'नि माखासे मोनदों, बिथांमोना ओरैबायदि खुसि जानानै दं। खिन्थु कয়েক जना जायफ्रा एनआइए केस नांनानै जेलाव दासिमबो दं, बिथांमोननि फारसे सोर मा सानदों, नङा होमबा? दिनै सोरबाया गावनि बिफाखौ सिनायद्लाया, बेफोर बेसेबां दुखुनांथावना। गथ'फ्रा सोरनिबा बिसिया गुबुन फिसाय लाहैफिनबाय, बेफोर बेसेबां दुखुनांथावना, साननो गोनां। सोरनि हिन्जावा खारा जानो, दिनै जेलाव 8 बोसोर 10 बोसोर गाहाम 12 बोसोर गाहाम जेलाव थाहैबाय। होमबा बै बिसिया आंनि फिसाया मालाबाबो गनाय नङा आरो मालाबाबो उदां जाखानाय नङा, नैबे मोनसे राव ना, बेफोरबायदि राव, बेफोरबायदि साननाय फैयो, बयनिबो बिसिया साननानै फैगोन। थ' ओंखायनो आं बेफोरखौ नायनानै माखासे माबाफोरखौ दुखु मोनखांदों। आरो उदां जानायनि बाथ्रा बुंदोंमोन, दिनै बोसोरथाम जालांबाय, बेफोरबो गैया, खालामनो हायाखै। खारन बुंनो थाङोब्ला प्रमद बर'नि साननाय हनाय ना, बेक्तिगत, गावनि बेक्ति लाबालाब, बिथाङा नांनायनि बाथ्राखौ बुंदों, सोमावसारनायनि बाथ्रा। ओमफ्राय आं भिडिअखौ दानै होदों दै, बिनि भिडिअखौ आं लास्ट जोबथारनायाव होनानै होगोन। माने दुखुनांथावना, माने कয়েকটা बाथ्राया माने माबायदि मा रावजों बुंगोन, खोथा गैयिफोरबायदि जानानै दङ। बेफोरबायदि खोथायाव दिनै सोरबाया गावनि खोथा सानदों, दिनै माखासेया दिनै जेलावहाय समाजनि, बर' समाजनि, बर' रायजो राजानि खोथा सिन्था खालामदों, नङा होमबा? जाय बेक्तिनि खोथाखौ रासिन सानो, बेयो माब्लाबाबो समाजनि खोथाखौ मालाबाबो सिन्था खालामा। बियो खुगायाव ओरैनो सायाव मोजां खोथाखौ बुंगोन, रायजोनि बाथ्रा बुंगोन, खिन्थु सिङाव गाव बेक्तिनि खोथाखौसो रासिन सिन्था खालामगोन। थ' जों बारा बाथ्रा बुंला, बारा खोथा बुंला, आं बुंथ'ला। नों फैगासिनो दङ बाक्सा तामुलपुरावहाय, तामुलपुर एरियायावहाय बे साननैसोनि गेजेराव कয়েক जन मार्टियास फेमिलि न'खरफ्रावहाय मोनदों मोना उदिस लाहैगोन, खबरबो लाहैगोन। आं एसे हाबहैनो नाजागोन तामुलपुराव, बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैगासिनो दङ। थ' जों बिदिब्ला प्रमद बर'नि नैबे मोनसे भिडिअआ वेलकाम सेरेमनि बेंटलाव जादोंमोन, चिरां डिस्ट्रिक्टआव। बावहाय एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरबो दङमोन। दा बिथांमोना मा सिन्था खालामो बे भिडिअखौ नायनानै,
साननैसोनि उनाव फेरेंगानिबो फैगासिनो दङ। बियो मालिबिथायाव वेलकाम सेरेमनि जानायमोन। फेरेंगानि सेहेरा बे समाव माबायदिमोन, नै दा माबायदि चेन्ज बिनि बाथ्रा बुंनाय ना, बेफोरो खोनानो मोन्दों। फेरेंगा बिथाङा NDFBनि केसखौ लानानै खर' गुदुं दुंफबनानै दङनो होननानै खोनानो मोन्दों। मानसिफोरा गावनि मानसिफोरा रायलायनो थांबाबो फेब्रुवारिनि 8-9 थारिखआवसो 10-15 थारिखनि उनावसो फै बेफोरबायदि लिंहरलायदों होननानै खोनानो मोन्दों। सासे EMआ NDFBनि केसखौ लानानै जुदि खर' गुदुं जायोब्ला, आरो बेफोर नोंथांमोना बुंजाखागोन, 100% बुंखागोन साभाबिक। आरो बुंबावगोन फेब्रुवारि 19 थारिखआव अफ्रिनि केसनि खोथा लानानै बुंबावगोन आं। डाइरेक्ट खोथाखा, सिदा सिदि बाथ्रा। बावहाय बिथांमोना आंखौ मा सानो, मा सिन्था धारा खालामबाय था, आंहा बुंनांगौ गैया। आं बुंगोन बिथांमोनखौ एज ए पलिटिशियान, बिथांमोनखौ जोंहा बुंनो हानाय, रायनो हानाय मोनसे अधिकार दं। थ' बारा खोथा बुंला दिनैहाय प्रमद बर'नि माखासे बाथ्राखौ आंसो एसे सोनानै होदेरनि। आङो गुसुङै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बेंटल ओनसोलनि रायजो राजानि थाखाय आङो गोलाव बिबुंथि होनांगौ दं होनना सानाखै। थांनाय 2010 मायथाइनि उनाव दा बेनिखायनो रायजोफोर गोनो गोथो जानो नाङा। बै समनि सुक्तियाव SPDCखौ जों जेबो बुंनो हायामोन, नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो सोरबा SPखौ गाज्रि मोनदोंबा जोंनि सरकारा गाबोन लिरनानै बेखौ सानसेयावनो हगारहरनो हागोन। सोरबा SPखौ गाबोन लाबोफिननो हागोन। सोरबा DCखौ जों गोसोबायदि बाहायनो हासिगोन। बै समाव DCखौ बाहायनो हायाखैमोन। गोबां बेवहाय माखासे गोहो दङ। बर' मिडियाम स्कुल जोंनि मास्टारफोर कलेजाव मावै मावै फरायलाङो, दरमा बेथन मोना। दिनै बे गोरोबथानि गेजेरजों जेसेबां बड'लेण्डआव स्कुल दङ, कलेज दङ, गासैबो प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगोन। दा बेनिखायनो रायजोफोर बेल' नङा, बाहेराव बर'फ्रा BSCआव जेबो मोनाखै, PTCआव जेबो मोनाखै। नैबे गोरोबथानि गेजेरजों बाहेराव थानाय 5 लाख 2 लाख बर'फ्राबो मोनसे काउन्सिल मोननो हाबाय। दिनै बिथांमोनाबो माबा नङा माबा एसे गावनि जौगानायनि खामानि मावनो हासिगोन। नैबे गोरोबथानि गेजेरजों अल इन्डियानि बर'फोर, दिनै आसामनिखौथ' जों एफा एनै नायनो हायो, नाथाय बेंगलि बर'फोरखौ नायनो हाया। बेंगलि बर'फ्राबो सोमावसारनायाव बाहागो लायो, पुलिस मिलिटारिजों हमजायो। दा बैसोरनि थाखायबो नैबे गोरोबथानि गेजेरजों बड'फानि मुङाव जोङो दिल्लीयाव मोनसे, आसामाव मोनसे अफिस गायसननानै सारा इन्डियानि बर'फोरखौ नायनो हानायनि मोनसे लामा मोनबाय। नाथाय दायो 1500 कोटि थाखा फैगोन। जों बुंदों बे 1500 कोटिखौ लामा बानायनो मोना, बिल्डिं लुनो मोना। बे गोरिब गुन्द्रानि थाखाय बाहायजानांगोन। बे 1500 कोटिया जोंनि आइ आफाफ्रा मोननांगोन। बे 1500 कोटिनि थाइसेबो थाखाया लामा दालाङाव बाहायनो मोना। लामा दालांनि थाखाय आसाम भारत सरकारनिफ्राय फैसा फैखायो, बेखौ बाहाय। नाथाय जोंनि आइ आफा गोरिब गुन्द्राफ्रा दिनै हादानाव थानानै, हाग्रायाव थानानै गावनि गथ' फरायहोनो हायाखै, न' लुनो हायाखै। बिसोरनि थाखाय बे फैसाया बाहायजानांगोन। दा गोबां खोथा बुंनांगौ दङमोन। मानगोनां रायजोफोर, गुबुन मोनसेया जाबाय केस। थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख न'खराव होनांगौ मार्टियारफोरनि थाखाय, बेखौ सरकारा इस्यु खालामबाय। नाथाय जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ। नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय, सेन्ट्रेल जेल क'क्राझार, बे जेलफ्रावथ' दङआनो। आसामाव जेसेबां जेल दङ, मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ। गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ, बेखौ गोबाङानो मिथिया। दा जों दिनै जायफ्रानिकि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों, जोङो जोंनियाव दायित्व फैबाय। दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बर'नानै बिमाफोरजों, बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन। अब्लासो बर' आन्दलना साक्सेस जागोन। मोनसे समाव सरकारा फोसावबाय फासि होनो होननानै सानै जोहोलावफोर बिथांमोनहा थांनानै चिराङाव जोङो गिलु बालु आन्दलन खालामनानै सरकारखौ सिगिदों। आन्दलना जोबाखै। दा फासि होयोबा अरा आरो बारासो जोंगोन। जोङो बिथांमोनखौ सिगिदों। लोगो लोगो बिथांमोना साननो गोनां जादों। रायजोफोर, सरकारा राजनितिखौ गिया, सरकारा डेम'क्रेटिक शक्तिखौसो गियो, रायजो राजाखौसो गियो, गणतन्त्रखौसो गियो। आरो बर' हारिखौ दिनै गोबां हारिया टायार सावदों, बन्द होदों, सुक्ति जानो मोना होननानै। बिनि उनावबो सरकारा मानो जोंजों गोरोबथा खालामदों? मानोना जोंनि शक्तिखौ गियो। ओंखायनो रायजोफोर जों खौसेयै थानांगोन। जों खौसेयै थानांगोन। बेखिनि खोथाखौनो बुंबाय। उनाव